खुलुमबाय आं क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि जानानै मोनसे प्रेस मिट होनो सानदों। आं श्री सन्जय कुमार ब्रह्म दहायसो बावैसो फुङाव आं मोनसे फेसबुक पेजआव मोनसे आंनि नामै मोनसे फेक निउस होनायखौ आं नुनो मोनदों। बे फेसबुक पेजनि नामानो जाहैबाय दले आदा बिटिआर आरो बिटिआर सोदोब सालाकाथि हालाम। बे पेजआव आंनि मुङै आरो पार्टीनि बिपिएफ पार्टीनि मुं लानानै मोनसे आंखौ फेक माने फैसाजों फटकखौ हगारनाय आं नुनो मोनदों। बेखौ आं क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद बन्सुनि जानानै आंखौ निन्दा खालामहरो। जाहाथे बैसोर बायदि फेसबुक पेज खुलिग्रा मानसिया बेबायदि एडिटिं बानायनानै हगारनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आं बेखौ बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आं बेखौ गोख्रोङै आङो बेखौ माने निन्दा खालामहरो। आरो बे पेजजोंनो बेखौ जाहाथे जोंनि बर' माहारियारि बन्सु फरायसा आफादखौ बदनाम खालामनो थाखाय बा बिपिएफ पार्टीखौ बदनाम खालामनो थाखाय बेखौ थारमाने बिसोरो एडिटिं बानायनानै दानि जुगाव माने एआइ इमाइ बेनि थरै बिनि उसिलायै आजिखालि फेक बानायो आरोना। बे फेक बानायनायखौ जाहाथे बानायनाङा बेनि थाखाय आं बेखौ खावलायनाय जायो। आरो आं बेजों लोगोसे खावलायनो सानबावदों दि जोंनि बन्सु आफादा बेबायदि फेक खालामबाय थायोब्ला बेखौ जों खिन्थु सहायनानै थानाय नङा। आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बे बिटिआर सोदोब आरो सालाकाथि हालाम दले आदा बिटिआर बिसोर जुदि बे फेसबुक पेजनिफ्राय बे फेक होनाय इमेज पिक्सार होनायखौ जुदि बोखाराब्ला बेखौ आयेननि बेबस्था लानाय जागोन। आरो बिसोरो निमाहा बिनांगौ। बबे पेजनिफ्राय मोनदों बेखौ निमाहा बिनांगौ, नङाबा बेखौ जों आयेननि बेबस्था लानाय जागोन। आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। आं मोनसे खोथाखौ खावलायनो सानो, जाहाथे पलिटिकेला पलिटिकेल बायदि थाथों। जोंनि बेयाव जोंहा बन्सु बर' माहारि फरायसा आफादा बन्सुआ रावबो पलिटिकेलजों लोब्बा गैया। पलिटिकेलजों लोब्बा लाफानानै दि दिनै एडिटिं बानायनानै दि आंनि इमेज आंनि बे फैसा थफ्ला लानाय देखायनाया बेयो पार्टीजों मा लोब्बा दं? बेयाव बिपिएफखौ मानो नाम होफाखो? बे मोनथाम फेसबुक पेजनि चेनेलनि जाय बिगोमाफोर सालायो बिसोरो आं माबायदि बे गावनि मानसि आरो आं माबायदि न'आव थायो बिसोर बे आंनि न'आव थांनानै नायनो हागोन आरोना। आं माबायदि सोलियो आं माबायदियै न'आव थायो बेखौ नायनो हागोन। आरो आं माबायदि बे गावनि मानसि बिसोर नायनो हागोन आरोना। बेबायदि नंखाय बांखाय बेबायदि एडिटिं खालामनानै होनायखौ आं साबजानाय मोनाखै। आरो जोंनि दुलाराय बर' माहारि फरायसा आफाद बन्सुआबो बेखौ गोरलैयैनो सहायनानै लानो हानाय नङा। निस्सय बेयाव माने जों बर' माहारियारि फरायसा बन्सुआफोरनो सोरनिबा खैसा थानो हागौ। आरो बे आजिखालि मबाइल जुग एआइ इमाइ बेफोरबायदिनिफ्राय बरननानै जेनेबा बिसोर एडिटिं खालामनानै जाहाथे जोंनि बर' माहारि फरायसा आफाद बन्सुखौ थारमाने मुं सावनो थाखाय बा बिपिएफ पार्टीखौ सावनो थाखाय बेफोरखौ एडिटिं खालामनानै होनाय जानो हागौ। खिन्थु टटेलि बियो फेक। आङो बेखौ बे मोनथाम फेसबुक पेजनि बिटिआर दले आदा बिटिआर आरो सालाकाथि हालाम आरो बिटिआर सोदोब बिसोर जुदि बे फेसबुक पेजनिफ्राय बोखारनानै लायाबा आं बेखौ आयेननि साजा लानाय जागोन। जोंनि बन्सु आफादा बेखौ ओरैनो सहायनानै थानाय नङा, मानिनो हानाय नङा।